आयुष्मान कार्डखौ लानानै मोनसे गोनांथार रादाब। आयुष्मान कार्डआ सरकारि नङै देहा फाहामसालियाव सोलिनाय नंला। आयुष्मान कार्डखौ हरखाब बन्द जानायनि खौरां मोन्दों। देहा फाहामसालिफोरा मुलाम्फागिरिफोरा आयुष्मान कार्डखौ बाहायनो हायैनि खौरां मोन्दों। मानि जाहोनाव बे जेंनाया नुजाथिदों बेखौ आबुङै मिथिनो रादाबखौ नाय। सरकारि नङै देहा फाहामसालिफोरा आयुष्मान कार्डखौ आजावनानै लानाय नंला। बेबायदि हरखाब थांखि लानाया गोबां फाहामथाय लागिरिफोरखौ जेंनायाव खोख्लैदों। जेबो फोसावलाय गैयालासे हरखाब बे थांखिखौ लादों। हादोरनि गोबां रायजोफोरनि सरकारि नङै देहा फाहामसालिफोरा आयुष्मान कार्डखौ आजावनायनिफ्राय जानगार जादों। मानोना गोबां रायजोफोरनि रायजो सरकारा आयुष्मान कार्डनि फान्डखौ सरकारि नङै देहा फाहामसालिफोराव हराखै। बिनिखायनो गोबां सरकारि नङै देहा फाहामसालिफोरा आयुष्मान कार्डखौ आजावनायनिफ्राय जानगार खालामदों होनना मिथिनो मोननाय जादों।